आं फेलार आं मावनोनो हायाखै आं फेलार नाथाय बिनि उनाव राजनीतिकनि खैसाराव बे शक्तिखौ मोनसे सिलिंखार खालामनायखौ जोङो नुदों आं फेलार थारमाने आं टटेलि फेलार आं मावनोनो हायाखै बेनिखायनो आं जोबोद लाजियो बेनि थाखायनो आं लाजिनाय मोनो थारमाने गोबां जोंहा मिजिं दं मावलांनांगौ गोबां मावनांगौ गोबां नायनांगौ खिन्थु आं बुङो दिनै आसिगुर गावगासिबो आं मावनो मोनाखै आं फेलार थारमाने आं टटेलि फेलार आं मावनोनो हायाखै बेनिखायनो आं जोबोद लाजियो बेनि थाखायनो आं लाजिनाय मोनो थारमाने जेखौ जोङो हास्थायनानै जेखौ जों मावनो नागिरो जेखौ जोङो हास्थायनानै जेखौहाय दिनै संग्रामनि बिनिमयाव जोङो दिनैहाय सेंग्राफोरनो माखासे थांनानै थानायनि बेबस्था आरो जेनोखि दफाफ्राव लिरनायनि बाथ्रा बेफोरखौ जोङो मावनो जेबो आसिगुर गावगासिबो जोङो मोनाखै नोंथांमोननि लिडारफ्रा जेरै आं जास्ट बयनाबो एमसिएलए हिसाबै बेबायदि दङ थारैनो बे दिना बा दिनैनि दिना जोबोद ओंथि गोनां गोबाव समनिफ्राय जेब्ला सुक्ति जानायनि उनाव जों बयबो आसा मिजिं गासैबो एनडिपिफोरहा दंमोन नाथाय बिनि उनाव राजनीतिकनि खैसाराव जोङो गोबां रोखोमै बायदिसिना जालांनानै उनाव जोंनि जेनोखि शक्ति जे एनडिए बेयो गोख्रों गोरा जोंहा मोनसे शक्ति दंमोन बे शक्तिखौ मोनसे सिलिंखार खालामनायखौ जोङो नुदों दा बिनि उनाव गोबावनि उनाव जेनोखि शक्तिनि दफाफोर जेनोखि क्लजेस बेफोरखौ जोङो मावफुंनो बोला जोङो मा खालामनांगोन जों गोबां रोखोमै बा नुबोबाय नायबोबाय नाथाय सरकारा बेयाव अबहेला खालामनायखौ जोङो नुबोबाय थादों आरो नोंथांमोननि जेनोखि दानि जेने इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनि लिडारफोर बिथांमोना मोनसे सिमां बा नुबाय जे जोंनि जेनोखि आवगोलनि शक्ति बेयो खमायलांनायखाय मावफुंनायाव अबहेला नुनायखाय दिनै बे मोनसे इउनाइटेडलि स्टेन्ड टुगेदार मोनसे मट'जों दिनै बेखौ आं गायसननाय बायदि नुदों आरो आं मोन्दांथिदों दा बेनिखायनो दिनैनि दिना जोबोद ओंथि गोनां थारैनो बे सैथो जों मिथिगौ एनडिपि हिसाबै जों 34 सानजा 35 हानजा जों मोनसे संग्राम खालामबोबाय मुभमेन्ट खालामबोबाय बे मुभमेन्टआ रावनिबो नङा रायजो राजानि आरो जोंनि थांना थानायनि आरो हारिनि थाखाय मोजांनि थाखाय बेखौहाय जे हास्थायबोनानै एनडिपिआ दिनै गोबां रोजा रोजा दिनै मुंख्लं जालांबाय थारैनो बे ओंथिखौ जों दिनै मोगथाङाव महर होनो थाखाय दा बेबायदिनो जोंनि गेजेराव गोबां जुजिनायजों गोबां मुंख्लं जानायजों बिनि उनाव जोङो सुक्ति खालामबाय बे सुक्तियाव मा लिरनाय दं मा लिरनाय गैया नोंथांमोनाबो मिथिगौ थ' जेखि जाया मानो गासै वान्स फर अल खेबसेयैनो जयै बेखौहाय बयबो सिन्था खालामलायनानै सुक्ति खालामबाय दे बियो थांबाय बिनि उनाव दाना बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि खोथा फैबाय दा बेवहाय एनडिपिनि थांनानै थानायनि खोथा फैबाय दा बेवहाय लिरनाय दं रिहेबिलिटेसननि बाथ्रा दङ आरो बेखौहाय केसेसनि बाथ्रा थाबाय आरो मार्टियार्सफोरनि जेनोखि दा जोङो होनांगौ बेफोरनि खोथा थाबाय दा बेफोरनि खामानिखौ नारसिनो थाखाय हयथ' जानांगौ जोंनि एक्स एनडिपिफ्रा जायफ्रा दैदेनगिरि बिथांमोना सिन्था खालामनानै दिनैनि बे दिनाव खौसेथि गसंनानै सरकारखौ नारसिनो बे मोनसे पलिसिजों खालामदों आं बेखौ मोन्दांथिनाय फैदों थिग बेबायदिनो रावबो दिनै ओरैनो जासिनानै होआ जोंहा लिरखानाय दंब्लाबो जोङो बिनांगोन जोङो नारसिननांगोन दा गासैबो जोंनि एक्स एनडिपिफ्रा न'आव खामानि मावनानै जाबाय सोरबाया हालेवनानै जाबाय सोरबा बिजनेस मावनानै जाबाय सोरबाया माबा मोनसे फालांगि खालामनानै जाबाय दा बै खामानिखौ रेसपन्सिबिलिटिखौ दायित्वखौ सोर मावनो दायो जोंनि मोननांगौखौ बिफिननो थाखाय सोर मा खालामनो दा जों नुबोबाय थादों नोंथांमोनाबो नुबोबाय थादों जे सरकारनि जेनाखि जेरैबायदि स्पिड खामानि मावनांगौ बेयो अबहेला जादों जों बुंगोन जे केसनि बेलायाव दाबो माखासे मानसिफोरनिया फैबाय थायो निश्चय जों बुंगोन जे बे खामानिया दाबो एसे अबहेला जादों आं गभर्नमेन्टनि मानसि हिसाबैबो सासे एमसिएलए हिसाबैबो बेखौहाय बुंनोल'सो हायो खिन्थु मावनायनि दायित्वआ आंनावहाय गैया दा बेनिखायनो नोंथांमोननि सापर्ट नांगोन
नोंथांमोननि थाखायनो आं लिडार जानानै फैदों दिनै। नोंथांमोन गैयामोनबा आं लिडार नंखायामोन। दा बेनिखायनो नोंथांमोन थानाय हिसाबै आंबो लिडार आरो बिसोरबो गासैबो लिडार। दा बेबायदि जोङो मोनसे चेन सिस्टेमखौ जों लाखिलायनानै थांनानै थानो हायोब्ला जोङो निस्सय उनफोरनि परिबेसाव जोङो गोगोमसिनै गोगोम जोङो आगान सुरलांनानै आरो जोङो बांसिन गोख्रोङै जों डिमान्ड खालामनायनि मोनसे परिबेसा फैगोनखौ जोङो नुहुरदों। दा बेबायदिनो रिहेबिलिटेसननि बाथ्रा गोबाङानो मोनबावनांगौ दं। दा माखासेया मोनबाय। दा बेखौ जोङो जुदि नारसिनबावाब्ला जोङो गभर्नमेन्टखौ जोङो नारसिनबावाब्ला गभर्नमेन्टआथ' बुंगोन जागोन दिनै रायलायब्ला नेक्स्ट दिना होगोन। दिनै बेसेबां जाबोखो, दिनै खय बोसोर जाबोखो। दा बेवहाय मोनसे टाइम एन्ड बाउन्ड लिमिटखौ जोङो मोनसे नारसिननानै जुदि जोङो खालामनानै जयै जों जुदि खालामनो हायोब्ला बेयो फार बेटार आरो साबसिन जागोन जोंनि थाखाय आं बेखौ सिन्था खालामदों।